खुलुमबाय स्टुडियाव दं आं उदांस्रि मोसाहारि। बीटीआर सरखारनि मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि बीटीआर सरखारा दिनै फरायसा सानजों लोब्बा लाखिना बड'लेण्ड जिउ राहा मेला खुंफुंदों। बीटीआरनि इडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय फरायसाफोरनि केरियार मेला हाबाफारिखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सानजों सोमोन्दो लाखिनानै 30 आरो 31 अक्ट'सिम खुंनाय जागोन। बे हाबाफारिखौनो मोनफ्रोमबो जिल्लायाव लानाय जादों आरो मोनफ्रोमबो जिल्लानि साफ्रोमबो फरायसाफोरखौ फोरोंथाय होदों। जाय फरायसा फरायसुलिफोरा थांना थानायाव जिउ दानायनि थांखि दं बिसोरनि थाखाय डिफेन्स डिपार्टमेन्ट, मेडिकेल, साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो गुबुन गुबुन बिथिंजोंबो फोरोंथायखौ होदों। फरायसा फरायसुलिनि जौगाथायनि थाखाय फोरोंथाय होनो दिनै क'क्राझार हिनजावसा फरायसालिमायाव गासै फरायसा फरायसुलिफोरखौ हांख्रायहरनानै बे हाबाफारिखौ लानाय जादों। साफ्रोमबो फरायसा फरायसुलिफोरा गुन गोनां सोलोंथाय लानायजों लोगोसे गाव गावनि आथिङाव गसंनो हानायनि थाखाय बे राहाखौ थांनाय समनिफ्राय मावबोबाय थादों। क्वालिटी एडुकेशन मुभमेन्टखौ फोसावनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। बे हाबाफारिनि थांखियानो जादों साफ्रोमबो फरायसाफोरा हारिनि आरो सुबुं सम्पद जानांगौनि थाखाय। जोबोद गोजोनथाव खौरां। गिबियाव आङो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आरो एबसुनि सासे मावथि हिसाबै बीटीआरनि मानव गेदेर प्रमद बर' गाहाय मावफुं सोद्रोमा मानव गेदेर बिथांखौ साबायखर बावदों। जिहेतु बीटीसी निफ्राय जिहेतु एडुकेशन डिपार्टमेन्टनिफ्राय फरायसाफोरनि थाखाय बड'लेण्ड केरियार मेला बे हाबाफारिखौ दिनैहाय बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि 68थि जोनोम सानजों सोमोन्दो लानानै बेखौ 30 आरो 31 बे हाबाफारिखौ लानाय जादों। दा दिनैहाय मोनफ्रोमबो जिल्लायाव बे हाबाफारिखौहाय लानाय जादों। मोनफ्रोमबो इन्सटिटिउसननि फरायसाफोरखौ लानानै फारियै बेवहाय डिफेन्स जायफोर दिनै फरायसाफ्रा पेरामिलिटारि आर्मि पुलिस जानो गोसो बा अफिसार आर्मिनि जानो गोसो बेवहाय डिफेन्सनिफ्रायबो लानाय जादों बा गुबुन मेडिकेल लाइननिफ्राय दङ बेवहाय साइन्स एन्ड टेक्न'लजि आरो गुबुन आदार्स बेवहाय गुबुन गुबुन बिथिंजों बेवहाय गासैबो जे फरायसाफ्रा गावनि थांनानै थानायाव बा एम एन लाइफआवहाय मा जाहैनो गोसो बेखौ लानानै दिनैहाय बिभिन्न इन्सटिटिउसनावहाय मावबाय थानाय रिसार्च पार्सनफोरखौ लानानै दिनै खुंनाय जादों। बेबायदिनो क'क्राझार जिल्लानि सिङाव फरायसाफोरखौ हांख्रायहरनानै दिनैहाय बेवहाय गार्लस कलेज नाराबारि बेवहाय खुंनाय जादों। दा जोबोद गोजोननाय मोन्दों जोङो सासे बिबानगिरि हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैहाय थांनाय गोलाव समनिफ्राय 2006 सननिफ्राय सोलोंथाइ बोसोर आरो सोलोंथाइ जे जावरिखांनाय आथिखालाव बेखौ लानानै दिनै मोनसे मिशनखौ लानानै दिनै हाबाफारि मावबाय थादों। मानो होनबा थांनाय गोलाव समाव जों नुदों जोंनि जे कलेज बा इउनिभारसिटि जायफोर फरायबाय थादों बा जायफोर सिगां समावहाय माने हाइ स्कुल बा एम इ स्कुलाव फरायबाय थानाय सम बे समावहाय बेबायदि जोङो केरियार मेला बा जिउ राहा दानायनि सायावहाय बेबायदि जोङो मोनबोफेराखैमोन। नाथाय दुलाराय बर' फरायसाफोरा 2006 सननिफ्राय जोंनि साफ्रोमबो फरायसाफोरखौहाय गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे सासे हिउमेन रिसर्स दानो थाखाय बा क्वालिटि गोनां दानो थाखाय बा बयबो गाव गावनि आथिङाव गसंनानै थानो हानायनि बे राहाखौ थांनाय समनिफ्राय खामानि मावबोदों। दिनैबो क्वालिटि इडुकेशन मुभमेन्टखौ फोसावनायनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावदों। दा जोंनि थांखिया बेनो साफ्रोमबो फरायसाफ्रा जोंनि हारिनि आरो हादोरनि सुबुं सम्पद जानांगौ बेखौ लानानै दिनै जोङो गुरुत्तै भाबै जों खामानि मावबाय थादों। दा नैबे बीटीआर गभर्नमेन्टनि जे अर्गानाइजआव बानजायनायाव बा जों दुलाराय बर' फरायसाफोरनि उइथ कलाबरेसनावहाय जोंनि साफ्रोमबो फरायसाफ्रा नैबेनिफ्राय माबा नङा माबा मोनसे सोलोंनानै गावनि जिउआवहाय जे मोनथिनो गोनां माखासे आद्रा थानाय बेखौ नैबे हाबाफारिनि गेजेरजों मिथिनानै बिथांमोनहा आरो गावनि जे एम एन लाइफआवहाय साबसिनै बिथांमोनहा क्लियार जानानै जाफुंसार जाहैनो हागोन जों बेखौ आसा खालायदों। मानो होनबा नैबेबायदि प्रग्रामा जों फरायसाफोरनि थाखाय बहुद माने प्रयजन जों नुबाय थादों बा नायदों जों स्टाडि खालायदों। जोंनि ओनसोलावहाय बेबायदि गोनांथिया जोबोद दङ। मानो होनबा गुबुन माने जोङो जौगालु जायगाफोराव जों नायदों
बा दिल्ली बा मुम्बाइ बा महाराष्ट्र केरेला मिजोरामफ्राव दिनैहाय उन्दैनिफ्रायनो बिथांमोनहा माने IAS IPS बा अफिसार लाइनजों बा सिभिल सार्भिस बा डक्टर मेडिकेलनिफ्राय लानानै साइन्स एन्ड टेक्न'लजि डिपार्टमेन्टआव गुबुन गुबुन बिथिंजों बिथांमोनहा उन्दैनिफ्रायनो बिथांमोना ट्रेन आप खालामनानै दिनै बिथांमोननि जे माइन्डआव ब्रेनावहाय जे उन्दै समनिफ्रायनो बिथांमोना गाव गावनि थांखिखौ बासिनानै लानो हायो नाथाय जोंनियावहाय बेबायदि एभेलेबेल बेबायदि रिसर्स पार्सन बा बेबायदि एक्सपार्टफोर गैयैनि थाखाय जोङो माखासे जे मिथिनांगौ दङ आद्रा थानाय मिथिनांगौ बेखौ जोंनि फरायसाफ्रा आबुङै मिथिया दा दिनै जे गभर्नमेन्टनिफ्राय जोंनि काउन्सिल गभर्नमेन्टआ बेबायदिखौ दिनै गोसोखांनानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादा जिहेतु क्वालिटि इडुकेसननि मुभमेन्ट लादों बेखौ जोंनि खामानि मावनायनि थाखाय आङो जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय समाव जोङो साफ्रोमबो फरायसाफोरखौ जों मिजिंथियो सासे सासे जोंनि हारिनि हादोरनि सुबुं सम्पद जायगोन जोंहा फोथायनाय दङ निस्सय नैबे हाबाफारिफोरनि गेजेरजों दिनै गोबां फरायसालिनिफ्राय फैदों बेवहाय गभर्नमेन्ट आरो प्राइभेट बा गुबुन गुबुन कलेज इउनिभारसिटिनि फरायसाफ्राबो बेवहाय बाहागो लाफैदों बेवहाय जोंनि माने साइन्स एन्ड टेक्न'लजि बा मेडिकेल डिपार्टमेन्ट बेवहाय बेल' गैया बेवहाय दङ हिउमेनिटिस एन्ड आदार्स बाहायबो दङ बा सासे फरायसाया गावनि जिउआव थांनानै थानायाव बा फालांगि मावनाय बा गुबुन गुबुन बिथिंजों फोरोंगिरि बायदि मावनायाव बेवहाय बाहागो लानो हानाय बा सिभिल सार्भिसावहाय डिपार्टमेन्टआव माबोरै थाङो बिनि सायावहाय बेवहाय मिथिनानै लानो हानाय जे बेवहाय जोङो दिनै मोननो हादों दा बेवहाय गोबां इन्सटिटिउसननिफ्राय बाहागो लाफैदों क'क्राझार इन्टार कलेज क'क्राझारनिफ्राय जों हांख्रायहरदों नाथाय दिनै जिहेतु गभर्नमेन्टनि माखासे माने गभर्नमेन्टनि जे इडुकेसननि जे केलेन्डार एकाडेमिक केलेन्डार मथे बांसिन फरायसालिफ्रानो दिनै बन्द' जानानै दङ जों हांख्रायहरदोंबाबो बिथांमोना न' थानायनि थाखाय फैनो हायाखै अब्लाबो दिनैहाय जेसेबां हांख्रायहरदों बेनि बारा दिनै फरायसाफ्रा बाहागो लाफैदों मर देन बेवहाय 800 स्टुडेन्टसफ्रा दिनै फरायसाफ्रा बाहागो लाफैदों जों जोबोद गोजोननाय मोन्दों আমি জানো যে কাইলৈ যি ষ্টুডেণ্টছ ডে বা ছাত্ৰ দিৱস আছে ছাত্ৰ দিৱসৰ লগত সংগতি ৰাখি BTC এডুকেশ্যন ডিপাৰ্টমেণ্টে এবাৰ কেৰিয়াৰ মেলাটো কৰাৰ উদ্দেশ্য এইটোৱে যিবোৰ আমাৰ ক্লাছ 9ম মানৰ পৰা দ্বাদশ মানলৈকে আছে তেওঁলোকে ভৱিষ্যতে ধৰক কেনেকুৱা ধৰণৰ পথ বাছি ল'ব এই বিষয়ে বেছিকৈ সচেতনতা বৃদ্ধি কৰাৰ কাৰণে আৰু তেওঁলোকক বিভিন্ন তথ্য দিয়াৰ বাবে আজি এনেকুৱা এটা বড়োলেণ্ড কেৰিয়াৰ মেলাৰ আয়োজন কৰা হৈছে এইটোৰ উদ্দেশ্য যে আমাৰ যিবোৰ ছাত্ৰ ছাত্ৰী বৰ্তমান স্কুলত বা কলেজত আছে ভৱিষ্যতে তেওঁলোকে যাতে গম পায় যে কেনেধৰণৰ পথ মেডিকেল লাইন হ'ব পাৰে অভিযন্তাৰ ক্ষেত্ৰত হ'ব পাৰে বা প্ৰশাসনিক বিষয়া তাৰ কাৰণে তেওঁলোকে কেনেকুৱা ধৰণে প্ৰস্তুতি চলাব বা অনুশীলন কৰিব তাৰ বাবে আমি এটা সচেতনতা বৃদ্ধি কৰাৰ চেষ্টা এটা কৰিছোঁ আৰু ইয়াত কাইলৈ ছাত্ৰ দিৱসো থাকিব ছাত্ৰ দিৱসৰ লগতো আপোনাৰ বিভিন্ন ধৰণৰ প্ৰতিযোগিতাবোৰ থাকিব যে ছাত্ৰ বিভিন্ন মহাবিদ্যালয়বোৰত বা শিক্ষানুষ্ঠানবিলাকত এইবাৰ এনেকুৱা অনুষ্ঠান কৰা হৈছে আৰু কেৰিয়াৰ মেলাৰ উদ্দেশ্যটো যে আমাৰ বিশেষভাৱে BTR বিভিন্ন অঞ্চলৰ ধৰক বহুতে কিছুমান গম নাপায় যে ধৰক ITI আছে পলিটেকনিক আছে আমাৰ CIT আছে আমাৰ মেডিকেল কলেজ আছে এইবোৰত কেনেধৰণে তেওঁলোকে প্ৰস্তুতি কৰিব সেইকাৰণে আমি CITৰ পৰা আমাৰ ইয়াতে বিশেষজ্ঞ আছে আমাৰ ইয়াতে কোকৰাঝাৰ মেডিকেল কলেজৰ পৰা ডক্টৰ আছে আমাৰ ইয়াতে ধৰক ITIৰ পৰা আছে বিভিন্ন চৰকাৰী প্ৰতিষ্ঠানবিলাকৰ ৰিচৰ্চ পাৰ্চন আমাৰ ইয়াত আছে তেওঁলোকে ছাত্ৰ ছাত্ৰীসকলক কথা পাতিছে লগতে আমাৰ প্ৰতিৰক্ষা বাহিনীৰ ডিফেন্সৰো আমাৰ অফিচাৰ আছে তেওঁলোকেও এইটো জনাইছে ডিফেন্সত কেনেধৰণে আমাৰ ছাত্ৰ ছাত্ৰীসমূহে ভৱিষ্যতত যোগদান কৰিব পাৰে এইসমূহ উদ্দেশ্য লৈ আমাৰ এই বড়োলেণ্ড কেৰিয়াৰ মেলাৰ আয়োজন কৰা হৈছে এইটো আমাৰ গোটেই 5খন জিলাতে কোকৰাঝাৰ গাৰ্লছ কলেজত উপেন্দ্ৰনাথ ব্ৰহ্ম কলেজ কাজলগাঁও মুছলপুৰ কলেজ মুছলপুৰ তামোলপুৰ কলেজ তামোলপুৰ আৰু ওদালগুৰি হাই ছেকেণ্ডেৰী ওদালগুৰি একেধৰণে তাতো কেৰিয়াৰ মেলা আৰু দুদিনীয়া কাৰ্যসূচীৰে ছাত্ৰ দিৱসটো আয়োজন কৰা হৈছে যিমান দেখিছোঁ আমাৰ 700 বেছি আমি 1000 আমি ভাবিছিলোঁ আমি আলোচনা কৰিছিলোঁ কিন্তু মহাবিদ্যালয়ৰ যদি আমি বিদ্যালয় চাওঁ আমাৰ 1000তকৈ বেছি আছে আমাৰ বিদ্যালয়ৰে 700তকৈ বেছি এতিয়ালৈ পঞ্জীয়ন হৈছে আৰু মহাবিদ্যালয়বোৰ আছে তো আমি ধৰক খুব ভাল এইটো দিশ যে আমাৰ কোকৰাঝাৰৰ ছাত্ৰ ছাত্ৰী আৰু আমাৰ বেলেগ জিলাতো খুব ভাল দিন যে শিক্ষা বিভাগৰ যিবোৰ কাৰ্যসূচী চলি আছে আৰু ছাত্ৰ ছাত্ৰীৰ মাজত যে সচেতনতা বৃদ্ধি হৈছে তাৰ এটা এইটো দিশ হয় আৰু আমাৰ 1000তকৈ বেছি আজি ছাত্ৰ ছাত্ৰী ইয়াত আহিছে আৰু আমি আশা কৰোঁ তেওঁলোকে ভৱিষ্যতত কিবা এটা ভাল কাম কৰিবলৈ সাহস পাব আৰু অনুপ্ৰেৰণা পাব नोंथांमोना गावबा गावनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि खालामनो गोसो दं नामा रायजोआरि हादरारि हादर गेजेर थाखोसिम गेलेगिरि खालामनो गोसो दंब्ला नोंथाङा गोबाव दा खालामसै सासे राफोद रोंखा-राखा गेलेगिरि खालामनो थाखाय नोंथाङा जानजि खाफ्रादो आरो मुं थिसनहैदो चिरां जिल्लानि सिङाव थानाय सोलिफु फोरोंसालि बल्लामगुरि काराटे एकाडेमि फोनांजाब राहा 8720903713 बड' हाउस काराटे एकाडेमि
दलाइगाव फोनांजाब राहा 6900451157 बेंटल काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 9678041226 बिरनगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 6901341656 आरो दालिगाव काराटे एकाडेमी फोनांजाब राहा 8720903713 बैफोर मख'नाय सोलोंसालिनिफ्राय सिगांनिफ्रायनो रायजोआरि हादरारि हादर गेजेरारि थाखोनिफ्राय बान्था मोननो हानाय सोलोंसाफोर मोननो हाबोनाय सोलोंसालि बे मख'नाय फोरोंसालियाव रोंगौथि गोनां फोरोंगिरिया फोरोंथाय होनानै नोंथांनि गथ'खौ सासे राफोद गेलेगिरि सोरजिनायाव मदद आरो जाफुंसार खालामगोन। अब्ला मानोथो गोबाव खालामनो थाबैनो मुं थिसनहैदो।